दिनै आंखौ नैबे ब्लेक वेस्टिं आरो जोंनि चेनेल कम्पारिसनखौ बुंदों दा बेनो जाहैबाय जोंनि गिबियाव फैयो बियो जोंहा जों माखासे जोंनि संबिधानिक बे पार्टियाव जोंहा दलाव माखासे जोंनिनो जिहेतु जोंहा नियम दङ बे नियम बादि माने बोसोरे माने 3 बोसोर पर मावबोबाय थायो आरो गोबां न'आनो मावबाय दा दिनै जों मावा बेखौ मावनानै लाफैनो हाबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंना लाखिनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे ब्लकआव बा जोंनि बे 13था प्राइमारियाव बबेबा प्राइमारियाव बिदिनो सोरबाया माने माबा एक्टिभ गैला सोरबाया माबा बारलांबाय सोरबाया टाइम मेनेज खालामनो हाला बेफोरबायदि गोबां बडियाव सोलाय सोल' खालामनायखौ लाबोनो हादों आरो मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेखौ बे दिनैनि बे बिसायख'थिनि गेजेरजों जों मोनजोबनो हाबाय आरो बेखौ बानायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा फैगौ जिहेतु जोंनि बिटिसि इलेक्सन 2025 नि जिहेतु इलेक्सन बे इलेक्सनखौ जों मजबुत स्ट्रं स्ट्रेंथेन बानायनो थाखाय जोङो बे कमिटिखौ जोङो जतन खालामनानै लानो हाबाय मानो होनना बुङोबा जोंहा माखासे जिनिसखौ जों सोसननानै खामानिखौ जोङो आबुङै मावनांगौबा मोजाङै मावनांगौबा जोंहा जोंनि कमिटिफ्रा बिथांमोनहा जाय दिनै एक्जिस्टिंखा जाय बिथांमोना दंखायो जाय बिथांमोना गोदान जाहाथे बिथांमोनहा फैगौ बा दिनैनिफ्रायनो आरोखि फैगौल' नंला आजिर फरायो आरोखि आजिर फराय दिनैनिफ्रायनो बिथांमोना जाहाथे जे जोंनि जे मावनांगौ हाबाफारिफ्राव जाहाथे बिथांमोना टाइमखौ दिरुनलायनानैबाबो बिथांमोना जाहाथे मावनायखौ सेस्था खालामलाङो दा बेनि थाखाय आं साफ्रोमबो गोदान गोजाम जितु जोंनि बडियाव थानाय जे दा जोङो बडि फर्म खालामनाय बा रिसाफल खालामनायाव बिथांमोना मोनदों बिथांमोना जाहाथे जोंजों टाइम होफानानै जाहाथे खारफालांनानै जोंनि फैगौ मेन उद्देश्य जितु 2025नि जे बनरगाव ब्लक नैबे सारनि जितु बे नाजानायखौ जोङो आबुं खालामना होनो हानांगोन मानो होनना बुङोबा ओरैबायदि मोनसे खोथाखौ आं बेखौ बुंनो लुबैबाय जे जोंहा माखासे समाव जोंनि जे जों जायखौ देरहाहरदोंमोन जे बिथांमोनहा खारलांनायनि जे उइदाउट जों ब्लकजों जेबो डिसकासन गैयालासे बिथांमोनहा दिनै थांनानै दा माखासे माबाखौ दायित्व लानो थाखाय जोंनि सारखौ चिफ सारा दिनै हरनानै बिथाङा एक कस्टनिफ्राय सामलायै जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो बिथाङा दिनै जेबो जाफेरनो मोनाखैमोन मोननाया थेवबो बिथाङा दिनै जोंनि बनरगाव ब्लकनि जिहेतु जे पार्टि बे पार्टिखौ लाखिबोनाया स्ट्रं भाबै जों लाखिनो हादों मानो लाखिनो हादों होनोब्ला जे दिनै जोङो थांनाय एमपि इलेक्सनावबो जोङो जथेस्थ' जोङो देरहानायखौनो जोङो लानांगोन मानो होनना बुङोब्ला जे बिथांमोननि माखासे गोबांथार जे संगठनजोंसो बिथांमोना दिनै माने 2000आव बिथांमोना माने देरहानो माबा थादों आरोखि बेनि थाखायनो जोङो दिनै सारखौ जों साबायखर होगोन जोंखौ एकसनिफ्राय लाखियै दिनैसिम लाखिनानै दङ आरो जोंनि मानसिफ्रा जा दङ जोंहा थिगैनो दंखायो दा बे साफा सानै थांनायाथ' बे जेबो नङा बेफोर जाखायो राजनितिकआव बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा जाहाथे माने गाब्राया जे नाराज जानो नाङा आरोखि नाराज जानो नाङा मानो होननानै बुङोब्ला जे जोंनि रायजो राजा बिथांमोना मिथिगौ एथ' दोहौआवनो बिथांमोना दाख्लै जे सुक्ति जाखांनायनि जे उनावबो जे बिथांमोनहा जे 12 जनल' देरहादों जोंना 17 जन देरहादों बेफोरनि माखासे एग्जामफोरखौ नायोब्ला जोङो ओइबाराव बिथांमोननि जे माखासे प्रतिश्रुति होनाय बिथांमोननि जे इउपिपिएलनि जे प्रतिश्रुति होनाय खबर जितु प्रतिश्रुति होनाय दिनै रायजो
रायजो राजा बिथांमोना नुगासिनो दं जे खुगायावल' मावजोबो खिन्थु प्रेक्टिकेलि माने मावनायखौ नुवाखै। बे हिसाबैनो जोंनि मानसिया नाराज जानो नाङा आरो जोंहा ओमफ्राय आं बेखौ बुंबावनोसै बेहाय नोंसोराबो गोबाव गैला जे जों दाख्लै जे हाग्रामा सारनायफोरनो जोंनि ब्लकआनो सारानो लांदों जोंनि गासैबो उइंसा थांजोबदों हाग्रामा सार लेंहरनायाव बाहाय बुंदों सारा बैसागुनि आगे आगे जोंनि इलेक्सना जानो थांगासिनो दं बेनि थाखायनो जोङो लेहेम खालामजाला दा जोङो जोंनि खामानिखौ जोङो मावलांनो थाखाय जोङो साखाफारा जानानै जों थानांसिगौ आरो जोंनि गासिबो बे बडिनि जोंनि गासै उइंसफोरखौ जोङो खौसेयैनो सावरायलायनानै जे डिसकासन खालामलायनानै जे जों बोरै दावहायाव ओंखारनो दा बेफोरखौ जोङो माने सावरायलायनायनि गेजेरजों जे पलिटिक्स देहाव जों बोरै ओंखारनांगौबा जोंनो मा अस्त्र नांगौ बेफोरखौ जोङो सावरायनायनि उनाव जोङो बेफोर खामानिखौ थाबनो मावनो नाजागोन आरो नाजालांसिगोन आरोखि दा आं गोबाव बुंनो सानाखै दिनैनि बे जिहेतु बे 3 मिल कनफारेन्स बे कनफारेन्सखौ आङो माने जाफुंसारबाय होननानै आङो मिजिंथिबाय आं बेखौ आसा खालामदों आं दा बाजार फैनायनि माखासे सारबो दं माखासे आलासिफोर दंबायो दा बिथांमोनहाबो स्पिच होगोन माखासे मैल्यबान जे साराबो बक्ता माबा होलांगोन स्पिच होलांगोन बेनि थाखायनो आं दिनैनि नैबे दा बाहाय गासिबो नुजाफैनो हानाय जोंनि दिनैनि बे 3 मिल कनफारेन्सआव जे जोंनि पताका उरायहोनाय आरो जोंनि हाबाफारिखौ बिथांमोना जाफुंहोदों बिसोरनोबो आङो आंनिफ्राय थोजासे साबायखर बावबाय बेहायनो आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। ধন্যবাদ থাকিল আমাৰ 7